खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि हामलायथिजों बडलेण्ड खौराङाव आं रमेन बरा नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ फैगौ 18 जानुवारिनिफ्राय बाक्सा जिल्लानि बरमायाव दखरा एबसुनि सनाथि मायथाइ फालिथाय। बाक्सानि तामुलपुर ओनसोलाव गले गले हाग्रानि मैदेर गाग्लोबनाय। फैगौ 5 जानुवारिनिफ्राय बाक्सानि सिमलायाव फाव खालामनायनि मावबादा। नागालेण्डआव भारतारि फाइखि हानजा आरो आलफा इन्डिपेन्डेन्टनि गेजेराव गावलायनायाव साथाम आलफा इन्डिपेन्डेन्टनि सोद्रोमा जिउ गोमादों। हादोरनि इन्जिन गैयै रेलगारिखौ आनजाद नायबाय आरो 1 घन्टायाव 180 किल'मिटार खारनो हायो। फैगौ जानुवारि दानाव उदालगुरि माजबादाव बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फालिथाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि बरमायाव बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय लोगोसे 35थि बोसोरसालिया जथुमाखौ फैगौ 18 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिम बरमा दखरा एबसुनि सिथलायाव खुंनाय जासिगोन होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। मख'जाथावदि बे जथुमानि सेमिनाराव मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बर' आरो लोगोसे अनजालि दैमारि बिथांमोना बाहागो लाफैगोन होनना खौरां मोननाय जाबावदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर महकुमानि बेन्दों सिङाव थानाय मादारबारि ओनसोलनि उदालगुरि सुबा गामियाव मैया हरनि 10 रिंगायाव 40निसो मैदेर फालो हाबफैनानै गामिनि न'-बांनि धोन सम्पतिखौ सिफायजोबनानै सिलिंखार खालामलांजोबो होननानै मोनथिनो मोननाय जादों। আমি আজিকালি জংঘলে হাতী দেখাই নাই কোনে ভয় নালাগিব ভয় লাগবে কি ক্ষতি হল না আমাৰ ধান ইফালে গডৰেজ বাসন বৰ্তন ইফালে গেছ ইফালে ঘৰ দুৱাৰ সব নাইকিয়া হৈ গেল। लोगोसे फोथारनि 20 बिगा थालिर बागान माइबारि बेसरबारि गय बागान गोबां खहा खालामलाङो होननानैबो मोनथिनो मोननाय जाबावदों। खाद्যৰ অভাৱতে হাতী আৰু পাহাৰৰ কিনাৰতে মানুহ বসতি হৈছে গতিকে মানে ইয়াত আহি হাতী মানে এটা মানুহৰ মাজতে আহি সোমাই গৈছে। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला मैदेर फालोआ गामि खाथिनि फाग्लादिया दैमानि जाहारबारियाव दाबो दं होननानै मोनथिनो मोननाय जादों। हाग्रा बिफानखौ खावलायनाय लेखा हाग्रा बिफानाबो जाथायसालियाव नुजाथिनानै होस्रांनो नाजादोंब्लाबो मैदेर फालोखौ होस्रांहरनो हायाखै होननानै मोनथिनो मोननाय जादों। मैदेर फैदों जोंनाव माने हाग्रानि मैदेर खोनानायाव जोङो 42टा मैदेर दङ होननानै जों खोनानो मोनदों आरो 42टा मैदेरा मैया 3 डिसेम्बर हरनि 10टासो बाजियाव मादारबारि रेभिनिउ भिलेजनि उदालगुरि सुपायाव हाबफैनानै माखासे न'खरफोरखौ सिलिंखार खालामदों। माइरं गासैखौबो सिलिंखार खालामदों। गाननाय जोमनाय उन्दुनाय बिसना गासैखौबो सिलिंखार खालामदों। लोगोसेयावनो थालिर बागान खुसेर बागान दंफां लाइफां बायदिसिना माने फोजोबस्रांलांदों आरो रायजोआ दिनै रायजो राजाफ्रा माने गिनानै खाराव माराव जागासिनो दङ माने मैदेरखौ होखारनो थाखाय आरो हाग्रा बिफानखौ फोरमायनाय जादों बिथांमोना जाहाथे थाबैनो फैनानै मैदेरखौ होखारनायनि बेबस्था खालामो। मैया हरनिफ्रायनो बिथांमोनखौ फनजों फोरमायहरनाय जादों नाथाय दासिमबो बिथांमोना माने बे जायगासिम सफैयाखै आरो बे सफैयैयाव रायजो राजाया जोबोद दुखु मोनदों। रायजो राजाया माने गिनायजों दिनैबो मैदेरनि खाथियावनो माने दङ आरो बे माखासे मैदेरा फाग्ला दैमानि सेराव थानाय बे हाग्रा ओनसोलाव हाबनानै दङ आरो बेखौनो रायजो राजाफ्रा नेगासिनो दङ जाहाथे गामि सिङाव हाबफैफिननो हाया गामिखौ सिलिंखार खालामफिननो हाया बेनि थाखाय रायजो राजाफ्रा थियारि जानानै दङ आरो हाग्रा बिफानखौ नेनानै दङ बिथांमोना आसा खालामनानै दङ। जायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाया जाखांफैबाय थादों होननानै ओनसोलनि रायजो राजा सुबुंफोरा फोरमायथिदों। फैगौ 5 जानुवारिनिफ्राय बाक्सानि सिमलायाव थानाय शाइनिं स्टार डान्स एकाडेमिआव 10 साननि थाखाय एक्टिं वर्कशप एबा फाव खालामनायनि मावबादा खुंनाय जागोन होनना सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे मावबादायाव फुंखा सुबुं हिसाबै बाहागो लाफैगोन NSD ग्रेजुवेट एन्ड बलिउड एक्टर जयन्त नार्जारी आरो फेस्ला मुलुगनि फावखुंगुर फैला जे बरगयारी बिथांमोना। एक्सपार्ट नोजोरगिरि महरै थाबावगोन मेन्डेला आरो दाब्ला बिथांमोना। सुलाद लानो थाखाय 80117948555 जानबुं नम्बराव जानबुं हरनो हायो होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों। नागालेण्डआव भारतारि फाइखि हानजा आरो आलफा इन्डिपेन्डेन्टनि गेजेराव गावलायनाय जादों होननानै खौरां बिजोङाव मोननाय जादों। बे जाथायाव खमैबो 1 घन्टानि बांसिन मोन्नैबो हानजानिफ्राय गावलायनाय जायो होननानैबो खौरां मोननाय जादों। लोगोसे बे जाथायाव गासै 10निफ्राय 12 आलफानि सोद्रोमा दंमोन होननानै फोरमान मोननाय जादों। बे जाथायाव गासै 3 आलफा इन्डिपेन्डेन्टनि सोद्रोमा बिग्रायारिनि जिउ जोबदों होननानै सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। थैनाय सुबुंफोरनि दासिमबो सिनायथि मोननाय जायाखै होननानै खौराङाव मोनथिबावनाय जादों। भारतनि गिबिसिन इन्जिन गैयै रेल जाय रेलखौ रेल 18 एबा ट्रेन 18 होननानै बुंनाय जादों बे रेलगारिखौ रबिबारखालि गोख्रै खर'थिनि गोहोजों आनजाद नायनानै मिथिनो मोननाय जायोदि 1 घन्टायाव 180 किल'मिटार गोजान जानथाय खारनो हायो।
लोगोसे बे रेलगारिखौ भारत सरकारा मेड इन इन्डिया स्ल'गानखौ नोजोर होनानै हादराव गासै 100 कौटि रां बाहायनानै बानायनाय जादों होननानै खौराङाव मोनथिनो मोननाय जादों। गुबुन रेलगारिफोरखौ इउरप हादरनिफ्राय लाबोनाय जायो, नाथाय बे रेलगारिखौ भारत हादरावनो हादरनि रोगाथि आरो आगजुफोरखौ बाहायनानै चेन्नाईआव थानाय इन्टेग्रेल कच फेक्टरि ICF आव बानायदों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला गोख्रै खारथायनि गोहोआ मिजिं थिनायनिख्रुइबो बांसिन आरो बे रेलगारिखौ फैगौ बोसोरनि जानुवारि आरो फेब्रुवारि दाननि गेजेराव सुबुंफोरनि थाखाय बेखेवगोन होनना मिथिनो मोननाय जादों। दानि थाखानाय शताब्दी एक्सप्रेस रेलगारिखौ गोदानै दिहुनजानाय रेल 18 आ गोख्रै खारथायनि रेबगन्थिखौ सिफायगोन आरो जुदि इन्डियान रेलवे सिस्टेमा गनायनानै लानायजों लोगोसे रेल लामा आरो सिगनालफोरा खारहोयोब्ला 1 घन्टायाव 200 किल'मिटार गोख्रैसिन खारनो हागोन होनना रेल मावख'निफ्राय मिथिनो मोननाय जाबावदों। बे रेलगारिया हादरनि गिबिसिन इन्जिन गैयै रेल, जाय रेलगारिया गासैबो मोब्लिब गोहोनि सायाव सोनारगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। रेल खारनाय दरजा आरो खिरखिफोराबो मोब्लिब गोहोजों बाहायजागोन होननानै मोनथिनाय जादों। भारत सरकारा बे रेलगारिखौ दिहुननो थाखाय चेन्नाईआव थानाय रेलनि कारखाना ICF नो 18 दाइन होदोंमोन होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जाबावदों। दुलाराय बाथौ गौथुमनि 26थि बोसोरारि जथुमा आरो अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 28थि बोसोरारि जथुमा आरो माजबात बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो खुंथायखौ फैगौ 19 निफ्राय 22 जानुवारि 2019 आव अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय लामाबारि माजबातनि माइनाव फोथाराव खुंनाय जासिगोन होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे बारनि फालिथायनि मोन्थोरा जाहैबाय फोसाब, जौगाखां आरो समायसार। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।